खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालाम। आसामनि आनलक 3आ 16 आगस्टआव जागायनानै 31 आगस्टसिम थागोन। आनलक 3 नि गाइडलाइन्सफोरा जाहैबाय मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय गुबुन मोनसे डिस्ट्रिक्टसिम थांनायखौ समबारनिफ्राय शुक्रबारसिम खुलिनानै होबाय। कर'ना भाइरासनि माखासे रुल्सनि गेजेरजों सिटी बास आरो पाब्लिक ट्रेन्सपर्टखौबो खुलिनानै होनाय जाबाय। मोनानि कार्फिउआ 9:30 PM निफ्राय फुंनि 5 AM सिम थागोन। सनिबार आरो रबिबाराव सिगांनि बायदिनो कमप्लिट बन्द जागोन। पाब्लिक प्लेसाव मास्क गानाबा 1000 फाइन लानाय जागोन। जायखिजाया फांसनावनो 50 जननि बारा गेदारिं जानो मोननाय नङा। सिनेमा हल, सुइमिं पुल सिगांनि बायदिनो बन्द थागोन। एसामिसनि सिंगार जुबिन गार्गखौ स्टुडिअ'निफ्राय न'सिम फैनायाव गणेशगुरियाव माखासे 6 जन सिनाय मोनैफोरा एटाक खालामदों। पुलिसफोरा बुंथिनाय बायदिब्ला बे सिनाय मोनैफोरा जाय गारिजों फैदोंमोन बे गारिनि बिगोमाया नेशनेल स्टुडेन्टस इउनियन अफ इन्डियानि लिडार हिरक राजबंशी, जाय दा खारखुमानानै दङ। आसामाव अमानि बेमार आफ्रिकान सुइं फिभारजों 17,000 अमा थैखांनायनि उनाव दा बे बेमारा मेघालयआवबो गोसारबाय। बे बेमारखौ मेघालयनि माखासे अमाफोर थैनायनि उनाव टेस्ट खालामनायाव हमनो मोन्दों। इउपिआव बिफानि गरदलायनाय उन्दुनायजों 28 इयार्सनि फिसाज्लाया डिस्टार्ब मोननानै गावनि बिफाखौनो बुथारदों। बिफाखौ बुथारनायनि दायाव दा बिखौ पुलिसफ्रा एरेस्ट खालामबाय। आलफा आरो एनएससिएनआ लोगो नांनानै फैगौ इन्डिपेन्डेन्स डेखौ मानिया होननानै इडुकेसनेल इनस्टिटिउशन्स, एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिसेस आरो कमार्शियेल एक्टिभिटिसखौ बन्द खालामनो नागिरदों। हायद्राबादाव सासे बिमाया गावनि मुम्बाइआव थांनायनि सिमांखौ जाफुंहोनो थाखायनो गावनि मास मोननैनिल' फिसाखौ 45,000 नि फाननो नागिरनायनि थाखाय पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बिमानि मुङा शेख जया खान। बिमाजों लोगोसे साबा मानसि जाय बायनो नागिरदों आरो दालालखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। चाइनायाव ब्राजिलनिफ्राय इम्पर्ट जानाय बरफाव दोननाय दाउ बेदराव कर'ना भाइरास मोनदों। इउनियन हम मिनिस्टारनि मेडेल फर एक्सेलेन्स इन इनभेस्टिगेशन 2020 खौ आसामनि 4 पुलिसआ मोननो हादों। बिथांमोननि मुंफ्रा DIG देबज्योति मुखार्जी, SP रजि कलिता, इन्सपेक्टर रुस्तम राज ब्रह्म आरो इन्सपेक्टर अभिषेक बड'। मुम्बाइनि कलाबायाव मासे 25 फुटनि शार्कखौ इलिगेलै हमनायनि थाखाय महाराष्ट्रनि फिसारि डिपार्टमेन्टआ 2 मानसिखौ हमदों। जोबनायाव दङ आसामनि कर'नानि आपडेट। नोंथांमोनहा स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।